बेयो जाबाय नेल काटार बेयो बाबुनि मिमि कम्पानि आरो बेयो आंहा कम्पानि गैया बेयो जोंहा गासैयाबो साफा दंजोबो नै मा जाखो बाबु मुताया माने सिसु बेखौ हाथाया माने बेखौ हासुनो ओंखारबायनो हे बेबी काट नोंखौनो हाना होगोन दा नोंनि आसागुरखौनो थुरो आसागुर हायनोसै आंहा Mama cut kunta? Itu mama cut. Acha. Hudu mamanya hudu. Thank you. Bila baby nismatu. Thank you. Thank you. Coba asagur haja. Papa cipu. Papa cipu. Yes, Papa shampoo. Panggil, okay. No problem. Acha, panggil. Thorang lagi nak kan tik kalam kan angan thor. Sandal kan nak mana? Thor sandal kan tu gususu. Putul lah nak garna gabdeng putul. Ja, peregal. Uthau. Uthau babu uthau. Pick up. যে আলমারি খুলিয়া নুই লাদনি পুতুলা লাদলি আলমারি খুলি নাङा মান खुलिले मोनफामफा गाच्चो आलमारिखौ खुलिजोबो नालाय ने आलमारि खुलि नामा सोरबा आलमारिखौ मान मोनफामफा खुलिजोबखो आयै गासै दरवाजाफोरखौबो खुलिजोबबाय बियो नालाय मा होनबावगोनथाय मानसिखौनो मान बेबादि नोंलाय थुदो बाबू तुम्हारा नाम क्या एक बार बोलना नाहाले माथो नाम बुंदो गासिखौबो खालामनो हाजोबो मावनो हाजोबो नाम खिन्थु बुङा बियो नाम बुंनो होबा बेहा बिराद गोदोर प्रब्लेम मोनो खोमा बाबू मा नाम लायो तुम्हारा नाम की लड़की तुम्हारा नाम की हरदा हाना होनसै तुम स्कूल जाबा की स्कूले की पढ़बा बाबू स्कूले की करबा तुमी हाँ तुम स्कूल जाबा की हाँ स्कूले की करबा तुमी स्कूले की करबा हाँ चलो लेट्स गो बेबी काट हरदों आसागर हाना हानसै नोंनि Okay, good girl, na? Give me, please. Give me, please. Thank you. Hanago, akhir hananjo. Belajar hagan. Mayakul. Okay. Mayakul. Udah hananjo kat. Hatsing hana hagan panu hatsing hana hat. Haनो रोङाखै आरो मोनसेनिफ्राय मोनसे चेन्ज खालामदों होथारबाय हानाया हाहां होबाय बापरे बाप गुसुं जाजोब्बाय न होथारदों बिदिनो आसागर हानाया
bok. Kini. Jwngni Never is daddy. papa, eating sugar no papa. Jwngni dong.